खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङै दं होननानै जोंबो मोजाङानो बांद्राय मोजांबो नङा मानो होनबा नै फिसाजो सासेया लोमजादों रिधिमाया लोमजादों जोंना दाख्लि मोनानिफ्राय बिराद गुदुं आरोना मानसिया ओमफ्राय जोङो हमियआवहाय लांबाय फार्स्ट टाइम लोमजादों नालाय 1 बोसोर जालायलाय लांबाय लोमजायाखैमोन आरो इसोरनि अननायावहाय खिन्थु दायो लोमजादों माने बोथोर सोलायनायनि थाखायबो जानो हागौ लोमजानायखाय गोसोआनो मोजां नङा आरोना जोंना ओरैबायदि हरसे गाहाम मेगन मोदै जादों आरोना लोमजाब्लाथ' मिन्थिखायो गथ'फ्रा माबायदि खालामो उन्दुनो नागिरा बिसनायावहाय बाम जानानैल' थाबाय थानो नागिरो बिदिनो जादों जोंहाबो फार्स्ट खालिथ' ओरैबायदि जादोंमोन माने रिधिमाया गाबबाय नालाय सासेयाबो जा मोथो गाबफाबाय आरो बिराद मेगन मोदै फुङावहाय एसे सुग्लायदों आरोना बाट थेवबो दङ नायनोसै सेल्फ स्पेशलिस्टनावहाय लांनाय जायोना जाया सानदोंमोन जोङो लांनो होननानै मोजां जायाबा बिदिनोसै गथ' लोमजाबाथाय बिमा बिफाया सान्थि गैया सुख गैया जानो लोंनो गोसो जाया आरोना जोंहाबो दा सिं एसे गरमसो मोनगासिनो दङ बिमा बिफा सानैबो सेल्फ स्पेशलिस्टआव लांनाय जायोब्ला नोंथांमोननो खिन्थानोसै आइ होप कि लाङालासिनो मोजां जायो आं डक्टर गेलेबाय थानो बिराद बाबाय माने दायो र' बिफाया फुथुनानै लादोंमोन सिरि मोनबाय खोमा सासेखौ बिबैया लांनानै दोनथ'दों आइ बाबाया स्कुलाव थांबाय मानसि गैयाबा बिराद दिगदार उन्दुफिनबाय गथ'आ उन्दुबाथावनो रेडि जाबाय जोङो दायो डक्टरनाव लांनोसै बेखौ एसेबो गायाखै आरो गुदुं जागासिनो दङ दायो उन्दुनानै दङ नै बिफाजों बिखायावसो बिफायाबो उन्दुलांबावबाय हराव उन्दुनो मोनैनि मोजाङै आइखौ बाबाया लायनो थांदों दा आइया सफैबानो जोङो थांनोसै खस्थ' मोनथारदों गथ'आ खर'खौनो दैखांनो हायाखै खोमा आरो फार्स्ट टाइम ना ओंखायनो मुलिफ्राबो थाबैनो खाथियाखै जानो हागौ ओंखायनो दायो जोङो चाइल्ड स्पेशलिस्ट नागिरनानै थांसै उदालगुरियावहाय दाबसे जायगायाव नुबोदों बाट ना मा देयाव फैयो बेखौ मिन्थिया जास्ट दा थांनानै एसे इनकुवेरि खालामहैनोसै बेहाय मोनाब्लाबो आलदायाव नायग्रोनोसै जों थांसै दायो मारैबा जागुलायदों गथ'आ बाथ'नो बिराद गुदुंथार आंबो गुदुंसो मोनफालाय लांबाय बेजों दायो ओंखारबाय जोङो आइबो सफैबाय थांसै साथामजोंल' थांसै सासेखौ दोनलांबाय आरोना बै सासे आइनो नङाबा दिगदार जायोना सानै ओंखायनो फैबाय जोङो हस्पिटालनिफ्राय ओमफ्राय जोङो सरकारि हस्पिटालावनो लांबाय आलदा साइड स्पेशलिस्ट नागिरदोंमोन ओमफ्राय जायनाव थांदोंमोन जोङो बे गैया आरोना बिफानि बस दङनो ओंखायनो जोङो न'आव थांफिनगासिनो दङ ओमफ्राय एसे मोजां मोनदों खोमा मुलि लिरनानै हरदों आरो डक्टरा दा बेखौनो जाहोबाय पेरासिटामल जाहोग्रोबाय नायनोसै दाहाय मारै जायो दाथ' एसे खुसि दंथ'यो आरोना एसे गुदुं जानाया खमायबाय आरो मोजां मोनबाय ने एसे मोजां मोनबाय ने मोजां मोनबाय Nuy dana ba piano. Ridhima, kari salanche. Ridhima. Kari salanche. Kali dana maintain खालामख'नो हाया गथ'फ्रा. Kari salan mama. मोजां मोनामोनबा पुरा माने बेहायसो फाफ्लियावसो उन्दुनानै थाबाय थायो आरोना बिदिनो टेनसन जाथारो गथ'फ्रा बेबायदि जायोब्ला दासो बुजिदों आरोना बिमा बिफा जानानैहाय बिफा जानानै बुजिबायना ओमफ्राय गावबो लोमजाहां जाबायदां नोङो एकदम आंबो सिङावहाय बिदि फिल जागासिनो दं आरोना मेगना ओरैबायदि सागासिनो दं आरो खाबनैसो मारिनांगोन ओरैनो होनदों बियो आरो बे मोनायावनो जाजानो बायो मोनायाव जाबाथाय मेगन मोदै ओरैबायदि जाखायो मैयाबो माने बिसनायावनो थाया बामनांगौल' ओमफ्राय बामनायाबो माने गसंनांगौ आरोना फिसा बिफा फिसा आयो jong jong mam song होनदे दे mam jong गथ' गोनांनि न'खरना हालोदा ओरै जायो आरोना नै सासेया लोंगासिनो दङ सासेया बिफाजों बाजानानै दङ बेयो उन्दुआखैमोन नालाय हस्पिटालाव लांनाय समावहाय मा आं रायलायनायखौ मिनिगासिनो आरो ओंखायनो दायो बियो बिफाजों बाजानानै दङ उन्दुदोंना मादोंथाय मोनथिला आरोना आंजों जाय दङ बियो ओरैबायदि दुस्थ' खालामगासिनो दङ माने गसंला जोबखायो हारसिंनो नै हमथा गसंगोन आरोना बियो नै मावजि जाबाय नोङो मामा ये नै दा हमखासो बेखौ दा हमखा आयौ नै बिनि आखलखौ नाय मामा ओरैबायदिखा माने गिनाय होननाय गैया बेनाव जाया नङाना बेखौ जाम्बि जेखौबो जायो फ्लरखौबो सोलानो नागिरो बियो नों जिराय मामा गोलैगोन दे नोङो आं मिन्थिखाया खुगाखौ जेरैबायदि खालामनानै लादों बियो आयौ बोरैबा नांगोन दे तानिशा गोलैगोन नै आयौ
आं बोरैबा हाथायखौसो गाखाजानो गियो बिदियावहाय मामा दलद थालाय मामा सना हाबाब ओमफ्राय गथ'फोरखौ माने बादाबो होनो हाया नङाना बे समावहाय माने बे समावहाय बिसोरो लार्निं स्टेजाव थायो नालाय ओंखायनो बिसोरखौ बांद्राय बादाबो होनो हाया जे बिदि खालामनाङा बिदि गसंनाङा होननानै जास्ट माने जोङो नायबाय थानांगौ आरोना जाहाथे गथ'फ्रा दुखु मोना गोलैनानैहाय ओंखायनो एभरि टाइम खिथु थाफानो गोनां जायो आरो बिराद नायनो गोनां जायो स्क्रिन टाइमखौ खमायनो थाखाय जोङो बेबायदिनो गेलेहोबाय थानो नांगोन स्क्रिन टाइमखौ एकदम होनाया मोजां नङा मानो होनब्ला बांसिनखौनो नुनो मोनो जे स्क्रिन टाइम जाय बांसिन इउज खालामोबा नायोबा गथ'फ्रा माने बांद्राय रायलाया आरोना थाबै रायलायनाय बिदिखौ नुनो मोना दाबो जोङो मालाबा देखायनो गोनां जायो टिभियाव देखायो आरोना कक'मेलनखौ मामा आं दङ फै फिफाखौ नांगौ मिनिफानांगौ आरो बिदिनो गथ'फोरजों उपाय गैया ओमफ्राय बिसोर सानैजों बिराद मोनसे जिनिसखौल' सिख'लायो आयु माने बेखौ नायनानैनो जोंहा सम थाङो आलदा जिनिस होब्लाबो माने जाहोथारा बिसोरजों सासेया गगा मोनदों नालाय नै नाजाल स्प्रे होनो नागिरदों आरोना मामा डिस्टार्ब खालामहैनाङा नोङो नै जेखौबो नुनानै थानो हाया माने दांनो मोनब्लासो गोसो सान्थि आयै हाबाब तानिशा खेबा बिदि खालामनाङा आयै बिफायाबो बिफासो जानला मोनलाखा दे मामा सना दे जेबो नङा दे आइदि जानाया हामगोनसो नै सासेया बिराद दुस्त दे बिराद दुस्त जाबाय गथ'फोरखौ मामा खालामनांगौ जायो Hello. जालायबाय नै गाव फसायनाय बुस्थुखौ मोनबाथाय जाबाय आरो 5टा जालायलायलांबाय दायो नै 7टा माने 6टानिफ्राय फुथुनो स्टार्ट खालामगोन आरोना जोङो बिसोरखौ थाब उन्दुबाथ' उन्दुबायानोसै एसे रेस्ट मोनगोन जोङो ओमफ्राय उन्दुआबा गैलालाय आरो दा माने रिधिमाखौसो टेनसन जानानै दङ हरावहाय आरो लोमजाबाय बायोब्ला माने दिगदार जाथारगोन 10:30 बेफोरबायदिनिफ्राय जायो आरोना बेहा ओमफ्राय माने एक्चुअलि लोमजानायनि रिजोना माने हाथाय ओंखारनायबो जानो हागौ मानो होनबा हाथायबो ओंखारबाय नालाय खोनायो जेनेबा हाथाय ओंखारबा बिदिनो खिनाय जायो मानाय जायो होननानै खिन्थु जोंना खिनायलाय जायाखै सानैबो बेबो जानो हागौ रिजोना हाथाय ओंखारनायनि थाखाय गोजौआव ओंखारग्रोदों सानैनाबो फार्स्टआवहाय तानिशाना ओंखारग्रोबाय आरो 11 मान्थ्सआवनो ओंखारदों बेना ओमफ्राय बेना 1 मान्थ लेट जादों आरो रिधिमाना 1 इयारावहाय ओंखारनाय जाहैबाय बिदिनो थाङो जोंना सानफ्रा एकदम बिसोरजों गेलेनाय मानाय स्क्रिन टाइमनिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय जोङो माने एंगेज जानानै थानांगौ जायो आरो ना गथ'फोरजों आरो गाबोनहाय आइया गुवाहाटि थांगोन मारै जागोनथाय मारै मेनेज खालामगोन जों मिथिला आरोना नायनोसै मा खालामनाय जायो ओमफ्राय फार्स्टिं जोंना पापाना आंनि पापाना 1आवहाय रिटायारमेन्ट जासिगोन आरोना माने 60th बार्थडे आरो दा नायनोसै थांनो हायोना हाया जों प्लान खालामदोंमोन बार्थडे फाथिनो होननानैहाय जोंहानि बेनि बाबा माने राजानि बाबानिखौबो जोङो 60th बार्थडेखौ सेलेब्रेट खालामदोंमोन आरोना न'नि गोजायैनो बिजामादैया बिहावनि बार्थडेयाव मा खालामगोनथाय आंबो मिथिला दे जों सानदोंमोन बोरमा बेदर जानो होननानै हांसो दा नै फिसाजोआ लोमजादों दा मा जायो नायनोसै गाबोन सानसे दंबावो हामोब्लाथ' हामबायनोसै हामाबा एसे खस्थ' जानोसै आरो दा नै आइयाबो गाबोन थांसै मारै मेनेज जागोनथाय मानसिया भिडिअखौबो बानायनो मोनगोन ना मोना आइ डन्ट नो माने जाखाथारा मेनेजानो जाखाथारा नों खालामनो सानबाबो जाखाथारा भिडिअ बानायब्ला जोङो ओंखाम मोनजानाय नङा ओंखाम मोनजाब्ला जोङो भिडिअबो बानायनो मोननाय नङा मोनसे खोथा गथ'फोरजों थाबाय थायोब्ला नोङो ओंखाम मोनजाया भिडिअबो बानायनो हाया नै मैया हरावबो बिराद लोमजाफिनदों बियो गुदुं जाथारो आरो मुलिनि एक्सना जोबबानो बिराद माने गुदुं जाखांफिनो फुङावहायबो बिराद गुदुंमोन एसे सेरेलेक दौनानैहाय पेरासिटामल दौनानै होबाय दायो एसे थान्दा उन्दुलांगासिनो दङ आरोना दायो अन्थाव बाथावनो जानो मोखाङानो एसे हामनाय बायदि मोनलायलांबाय मानसिखौ जानो हायाखै नालाय ओंखाम एसे दौदोंमोन आङो जानो हायाखैबो सिगांनि बायदि थाब हामबा हामगौ बोसोरसे जाबाय नालाय लोमजायैया जोनोम
जोनोमनिफ्रायनो लोमजाफेराखैमोन जानो हागौ मुलिया थाबैनो एक्सन होआखै टेनसन जाबाय थायो गथ'फ्रा बेबायदि लोमजायोब्ला बिफाया बांसिन टेनसन जायो आरोना बिरादनो आंबो टेनसन जायो बाट सोरबा सासेयाथ' एसे स्ट्रं थानांगोन ना गोदो हस्पिटाल गेलेनायावहाय बेबो मा होनो आं बेफोरखौ गोसोखांनोनो बायो गथ'फोरा दुखु मोनोब्ला बिमा बिफाया बिराद दुखु मोनफायो आरोना ओमफ्राय दिनै बेरेफुंजानि आंहाबो गन्थंनिफ्राय थै गदों बेयो आंना प्रेगनेन्सि टाइमाव जादोंमोन आरोना लोमजानायनि थाखायनो जोङो ब्लगखौ हगारनोबो हायाखै बानायनोबो हायाखै आरोना ओमफ्राय बेकग्राउन्डखौ नायनानै नोंथांमोना मिन्थिखादों अबेहाय फैदों जोङो न'आव फैदों माने जोङो मैयानो फैबाय न'निफ्राय बेहाय चाइल्ड डक्टरनावहाय देखायबोबाय आरोना गथ'खौ टंलायावहाय ओंखायनो जोङो बेहाय डाइरेक्ट फैखाबाय आरो हजोंबो आइया एसे उसुबिदा जानानै दङ नालाय उसुबिदा माने गुवाहाटियाव थांनो गोनां जानानै फैबाय आइयाबो ओंखायनो न'आव रावबो गैया हास्लाबाबो नालाय जोङो साथामजोंल' गथ'आ हरावबो उन्दुनो हायाखै बिराद आइखां बायखां जाबाय थायो आरोना माने गुदुङा ओरैबायदि गुदुं जायो अरबायदि आरो उन्दुनोनो हाया नै दायो बिफाजों बाम जानानै दङ बियो एकदम खर'खौ थिखोनो हाया ओरै लाबाय थानो गोनां जायो आरोना मामा मोजां मोनाखै मामा सना गथ'आ ओंखामबो जानो हायाखै ओरै माने सिथर ओंखारला जोबलाङो ओमफ्राय एसे बिखुङावहाय नङा सना ओरैबायदि माने हामलायलायबाय गथ'आ जेबो जानो मोनाखै नालाय सना नङा दिनैहाय मोनसे देबो दिनै जाहैबाय जोंनि पापानि लास्ट डे सार्भिसनि लास्ट डे आरोना माने 60th बार्थडेबो बिनि थ' जोङो सानदोंखि दिनैहाय मोनाबिलियावहाय बिदिनो बार्थडे सेलिब्रेट खालामनो होननानै बाट नायनोसै गथ'नि देहाया मारै जायो बिदि सोरबा सासे देहाया मोजां थायाबाथाय सेलिब्रेट खालामनोबो बायो नालाय माने नायबाय थानोसै आरो मारै जायो मारै जाया मुलिफोरखौ दौबाय थानोसै मामा उन्दुनोनो मोनाखै हराव खुसि गैथ्रा गेलेनोबो लुगैयो गेलेनोबो हाया गन्थङा माने गोजा जाजोबखोथाय जों दायो नै बेखौ एसे जारिनानै लायनोसै माने नै लन्थि बेरनाय बायदि जादों ओंखायनो माने गुदुं जानाया एसेबो गायाखै आरोना ओंखायनो जोङो दायो एसे जारिनानै लाबोनो सानबाय गथ'आ उन्दुनोनो हाखाथाराखै बिराद गाबबाय थादों खस्थ' मोनथारदों ओंखायनो जोङो लांनानै फैथारनोसै नै सासेयाबो दङ बिथिंजाय दे मामा रायलायबानो एसे दाय जायो खें जादों आरोना मानसिया बिरादना सना सफैबाय दे सफैबाय बैथिं गोजाया बेयावहायनो आरोना जाहैनोसै आइ ओंखारदोंमोन आरोना बेना ओमफ्राय एसे जारिनानै हरबाय ओमफ्राय खासिनि होनो ना मायो गोदोनायाव ओंखाय होबाय आरोना ओमफ्राय सासेनोबो लाखाबाय मानो होनबा जावजा नालाय ओंखायनो लाखाबाय जोंहा साहा लोंनोसै जोंहा बेबो लावदुम फिथाजोंहाय जोङो स्टेसनावहाय थांनानैहाय लावदुम फिथा लाबोखालायबाय नै माजों बानायनायथाय बियो गुरनि खोमाहाय तानिशाया जाखांबाय सासेया उन्दुबाय हराव उन्दुनो हायाखै नालाय ओंखायनो उन्दुगासिनो दङ उन्दुथोंसै बे सिखारबा जाहोनोसै बेना ओमफ्राय बे जाहैबाय दिनैनि बार्थडे बय हेपि बार्थडे टु इउ पापा थेंक इउ दिनै लास्ट डे सार्भिसनि माबायदि मोनदों मोजां मोनदों दुखुबो मोनदों मा खालामसै राहा गैया मानसि जिउनिया फैगौ ओमफ्राय गाबोननिफ्राय मा मावगोन नोङो गाबोननिफ्राय माबा हाग्रा दानसिनांगोन आं लेट्रिन गैजासिम जि बुस्थु फैयो बेफोरखौनो मावनोसै आरोना खानो बिदिनो बिबार बारियावबो हाग्रा फुनांगौ दङ मावनोसै आरो ओमफ्राय दायो मोनायावहाय मा जाहोयो बार्थडे बया बेखौ नोंथांमोननो देखायनोसै बेहा दसे उन्दुनानै दासो सेरेलेक लोंदों बिफाया नै इसे माबाबाय नै बेहाय ओंखारजोबदों आथिङावबो फुरा मोदोमाव ओंखारदों आरोना आथिंफ्रावबो इसे ओंखारजेनदोंमोन दे मामा लों मेगनानो गोजा जागुलायदों थांदो आब'जों थांदो लास्ट डेआव आब'नि स्कुल नायना फैदो बे सासेया माने बिफाजों बाम जानो बिराद लुगैगासिनो दङ आरोना मेगन सागासिनो बाम जानो मोनाखै नालाय मामा बाम जानो मोनाखै नोङो आफाजों आब'आ इदि जादोंना ओंखायसो नङाबा बामो दा आं दुस्थ' जाबाय होन एसेल' सापर्ट मोननांगौ गसंखाबाय आरो बियो नै नोंथांमोना नुदोंना बिदि ओंखारजोबदों आरोना फुरा मोखाङावबो नै ओमफ्राय बिखुंनिखौथ' देखायनो हाला इदि थाबाय नै बिदि ओंखारजोबदों आरोना फुरा मोदोमावहाय ओंखायनो माने लोमजागायाखैबो मानसिया नै बोरैबा जाखाथारदोंना बे गथाथानो
जोंहा दासो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै सासेया एसे मोजां मोनदों दायो गेलेगासिनो दङ खर'खौ एसे थिखोनो हानायखाय खुसि जाथ'दों आरोना दासो गेलेगासिनो मामाया ओमफ्राय रिधिमा डाइरेक्ट लन्थिबो बेरखाबायना गथ'ना ओंखायनो माने ओरैबायदि हाव हाव गुदुं मानसिया माने लोमजागायासो जागाया आरोना मैयासो ओंखारदों बियो ओमफ्राय बेहाय फैबाय फैनानैहाय आइया होनबाय थाखादोंमोन आंखौ एसे जारिनानै लायनो होननानै लन्थि बेरो गथ'फोरा बिदिबा लोमजागाया मुलि जाबाबो होननानै मैया लांनो हायाखैमोन ओंखायनो दिनै फुङावनो लानानै थांबाय जोङो सिखारनाय लोगो लोगोनो बेरखाबायबोमोन नालाय जा बुरजानो मेगनानो जा गोजा गोजा जागुलायदों अन्थाव बाथावनो दाबो गोजा नै गोजा जागुलायदों मामा हामगुलायबाय नोंथांमोनाबो गथ'फ्रा बिदि लन्थि बेरोबा नोंथांमोना मा खालामो आंनि एसे फोरमायहरदो जोंबो फार्स्ट नालाय ओंखायनो जेबो आइडिया गैया नोंथांमोननिखौबो मिथिनो लुगैदों जे गथ'फोरा बिदि लन्थि बेरोब्ला नोंथांमोना मा खालामो बिराद गरम जादोंमोन दसे रिधिमाया ओंखायनो जोङो आरो हमिअआवहाय लांबावबाय माने बिनि लन्थि बेरनायखौ देखायनाय जायाखैमोन नालाय ओंखायनो जों लांबाय आरो ओमफ्राय देखायनानै लाबोनानैहाय बिदिनो माने मुलि हरबावदों आरोना ओमफ्राय ओरै होनदोंखि माने उन्दै गथ' नालाय ओंखायनो पेरासिटामलखौ बांद्राय जानाङा माने लिभाराव डाइरेक्ट इफेक्ट होयो बिदि होनदों आरोना उन्दै गथ' नालाय बिसोरो आरो एल'पेथिकआ एसे पावारफुल नालाय हमिअआवनो फैफिनबाय फुननानै होजोबबाय मोनसे मुलि हरदों आरोना लिक्विड बे लिक्विडखौ नारेंखल थावआवहाय एसे लागायनानैहाय मोदोमाव जेराव जेराव जादों फुननानै होनांगौ आरोना बे फुननानै होयोब्ला माने जेसेबांखिनि बेरदों बेनिख्रुइ बांसिन बेरला आरो दायो मानसिया एसे थान्दा जाबाय थान्दा जानायखाय एसे गेलेदों आरोना नै रिधिमा मोजां मोनबाय मामा एसे बिस्किट जादों दे जा मामा जाथ्राखैमोन बियो बिस्किटबो जायाखै ओंखामबो जायाखैमोन जा मामा जा ओंखाम दौनो हासिगोन नामाथाय ओंखाम होनांगोन बेनो जिथिया मोजाङावनो जाखानांगोन बेनोथ' बुलायो ओंखायनो इण्डिया पाकिस्तान गेजेरावहाय थाबाय आरो बिफाया सिख'लायनायखौ मा नायनो बिसिनि ओइ साबिखौ बिदि जाया आं दायो रिधिमानो ओंखाम एसे दौनोसै माने एसे मोजां जानानै दङ नालाय मानसिया ओंखायनो बे समावनो दौनोसै नङाबा माने देहा सुख गैयाबा ओरैबायदि गाबनो नागिरो जानोबो नागिरा आरोना गाम जानानैल' थानो नागिरो दायो एसे मोजां मोननायखाय बियो बिदि गेलेनो जिरायबाय आरो ओरैबायदि गुदुं जाजोबफादों जोंबो लोगोसे आइ बिनो ओंखामखौ एसे हरले खुरियावहाय रिधिमानो तानिशायाबो जागोनदां घि एसे फुननानैहाय सानैबो होखानोसै घि एसे फुननानै होदो घिजोंनो होनोसै आङो आखला बेना गारनानैसो जासिगोन आयु रायनायखाय मारै नायदों आंखौ बियो नाय हाबलायदों गथ'फ्रा गाबैखाय जोङो दायो साथामजों ओंखारबोबाय टाउनावहाय पापानि बार्थडेनि केक लायनो ओमफ्राय गिफ्ट लायनोसै फिसासानो ना बिहावसोनो नोंनि पापाना दिनै लास्ट क्लास जानो गोनांमोन बाट ना मास मोनसेखौ खालामनानै होनांगोन नो गोदोनि बायदि नंलानो माने अनलाइनबो जाहैबाय नालाय बिसोरना मा होदों नोंसोर भेनिला ना चकलेट भेनिला होमबालाय पिंकखौनो बेसेबां बियो 300 पिंकखौ लाबाय पिंक दायो जों नै केकखौ लायनोसै माबायदिथाय लायनोसै दाहाय देखायगोन अबे नैबे बिदि जोंख्लाबनायखौ लानाङा नै केकखौ लाबाय ओमफ्राय नै बेखौ दायो नै 60खौ मोनासै नङाना 60खौ लायफिननांसिगोन टाउनाव 60खौ लायनोसै दानाबा मोनासै ना 60खौ नै बेहायनो लाखिदो बेहायनो बायनोसै 60खौ रिधिमाया लोमजानाया सुग्लायबाय दायो एसे मोजां मोनदों बाट दंबावो बुहुदा मोजां जानो दायो एसे मोजां मोनबाय आरोना बेयो गोसोखौ ओमफ्राय जोङो नै केकखौ दे बाबु खुलिदो केकखौ ओइ बे सासेयालाय बे सासेयाथ' दा होनसै बेखौ जेखौ मोनो बेखौनो दाङो आब'नि बार्थडे नै जोंना बेनो केकआ पापानि बार्थडेनि फार्स्ट बार्थडे पापानि आरो लांगुलायनो फैबाय मालाय बार्थडे बय होनफ्लांलायदों बार्थडे मेन ओरैजाय रायलायगासिनो जामायजोजों दे फु खालामदो हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे डियर पापा हेपि बार्थडे टु इउ ये दे हादो हमदो दे ये दे 60 yearsनि फांखा होनसै फांखा हेपि बार्थडे पापा नै बार्थडेनि बिनो गिफ्टआ हानो साख्रि मोनथों होनदो
थ' बेनोमोन जोंनि बार्थडे सेलिब्रेट खालामनाया फिसा फिसौ बिदिनो खालामबाय गथ'फ्राबो माने देहाया मोजां नङा नालाय ओंखायनो दायो केकखौ जानोसै मोजांखौनो मोनदों आङो फार्स्ट टाइम बेनिफ्राय अर्डार होदों माने गोदो आं बेहाय थानाय समावहाय बे केक पइन्टआ गैयामोन दासो जाबाय आरो गाबोनफोर जुदि सोरबाफोर फैयोबा मोनजागोन मुलि दौलायनोसैलाय रिधिमानो रिधिमा मामा दे मुलि जादो दे हामथारसिगोन ने खोनायाखै ये टेस्टी हामथारनोसै मामा जाबाय दे जाबाय गथ'फोरनो मुलि दौनायाबो मोनसे गिदिर प्रब्लेम फिलन हरजोबो ना गथ'फोरा गायै थेवबो जाबावदोंसो बिसोरो दिनैनि आपडेटआ जाहैबाय नै हरावबो बिराद गाबदों गुदुं जानानैहाय रिधिमाया ओमफ्राय दायो एसे सिरि जानानै दंथ'यो आरोना फुङावबो बिराद गाबबाय माने बिराद गुदुं जाथारदोंमोन आरोना मानसिया बिराद गुदुं जादों आंथ' गोथावनो बिराद खस्थ' मोनबाय गथ'आ माला गायो आइदि होनदों ने बिराद गुदुं जायो माने अर बायदि गुदुं जाथारो आरोना दिनैजों खैदिन जाखो सानब्रैसोआनो जाबाय माला गायो मामा मामा सासेयाथ' मैला जाजोबखाबाय नै मानबायनानैहाय लंपेन्टआ अबस्था गैला ओइ तानिशा ओमफ्राय रिधिमायाबो नै दसे गेलेदों नै मा जालायखो हो मा खालामनो गोजौ गाहाय जेरावबो बियो बिफाखौ लंपेन्ट गाननाय नुनानैहाय होसोलांलायबाय नै बेहाबो होनबाय पाम जानो हाया मामा आफाया सानै लोखि आफाया सानै हाया ना दे बयबो जोंहानि रिधिमानि थाखाय प्रे खालामनानै हो जाहाथे रिधिमाया थाब हामो ना मामा आं थाब हामनायनि बयबो प्रे खालामनानै हो ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नै बिसोरखौबो केयार खालामनांगौ जायो नालाय ओंखायनो आङो बांद्राय मोजाङैबो शुट खालामनो मोनाखै ब्लगखौबो होबाय थानो मोनाखै मिस जाबाय आङो ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै आरो लास्टावहाय जोंनि रिधिमानि थाखाय प्रे खालामनानै हो जाहाथे रिधिमाया थाबनो हामो दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव गोजोन्थों बाय बाय